USA आव थांगोन होननानै थांगासिनो होननानै मा आंसो लाना खारदों नामा नोंखौ नैबे मा स्टेबल नङा मा नोंना नैबे मा आनस्टेबल नामा नोंनिया आंसो मिनिया बर' आं सिनाया हाब आं नोंजों रायलायनो लुबैनानै फन खालामबाय थाबाय आं जाहा थाहा मानसिजों रायलायथ'ला नामा नों अबेनि बेलाय आङो खैला मैलानि मा जादों औ ओमफ्राय नोंखौनो बिदि नुलाबायनायखाय माबोरै बिदि जालाबायखो मा भाइरेल खालामजालाबायखो सानबाय थादों आरोखि आङो माथो होनबावनो ना औ ओमफ्राय मानसिफ्राबो गाज्रि दङ औ ओमफ्राय दा बेखौनो माबायदि बिदि जाखो मा दाख्लैनिफ्राय नुबाय थाबाय आङो फेसबुकआव इउटुबाव ओरैबायदि नुबाय थाबाय मा होदलाबायनाय ओमफ्राय मा बबावबा मा इदिट खालामब्रेना होजोबबाय मिथिबाय औ बे ससियेल मिडियाया ओरैबायदि गाज्रि ना औ औ मा मानसिखौ प्रसार मा खालामनानैसो बिदि होब्रेजोबबाय बिदि होदलाबायखो माखो थानानै ओमफ्राय बेखौनो माबा नायबाय थादों आरोखि आं ओमफ्राय बेखौनो ब्रादार एम जे नाव नाम्बार बिहरदों आं मैया नै ब्रादार एमजियानो गाज्रि खालामदों बेखौ औ ब्रादार एमजियानो गाज्रि खालामदों बेखौ आदसा ब्रादार एमजिखौ आङो जेलसो जाहोगोन आं बेखौ ओमफ्राय माथो बिदि होनना बे भिडिअ होबाय थादोंना आंथ' भिडिअ नायलायबाय थायोना जों ज' नों ज'नो होनहर नों मानो बिदि सासे बर' बिमा बर' फिसाखौ मानो बिदि माबा होना होखो नोङो होननानै औ ओमफ्राय बिदि आंहा होनानै हो आं बेखौनो सानबाय ओमफ्राय नङा बिदिखौ जेन'बा आं नोङो रायलायनो बाबाय आं जानला मोनलाजों ओमफ्राय बिसोरो आंखौ टर्चारसो खालामदों बिसोर गाज्रिसो गावसिनि फायदा लबनि थाखाय माबानि थाखाय आससा फैसाबो बिबावदों बियो इउटुबाव बै भाइरेलखौ दाननो थाखाय 1,80,000 दानदों माबा बिदों बियो मोजां मानसिखौ टर्चार खालामनायसो ओमफ्राय जेन'बा भाइरेल खालामनायाथ' जेन'बा बे खालामबाय ओमफ्राय जेन'बा बे भिडिअआ माबोरैथो इदि लिक जाया आब' आं मिथिला जेबो मिथिला बिदिखौ आं जेबो मिथिया जेन'बा नोंनि दे निकेटा औ नोंनि दे आं जेबो मिथिया आगै आस्सा आं बेखौसो सिन्था खालामबाय थादों जेन'बा जेखि जादोलामोन जायो जायामोन जेन'बा बे हौवा गोदान डाबल फैदों बुस्थुआ औ बे हौवा जेन'बा ओमफ्राय नै बे हौवा गोदानाबो खोनाबाय औ औ हौवा गोदानाबो फ्रदसो औ फ्रदसो जेरै ओंखारदों फ्रद दिनै मोनजोबबाय बेखौ फ्रद होननानै आस्सा दिनैसो बियो फिसा सासेनि बिफा होननानै बुंनानै लाबाय बे आंनि ओमफ्राय सिगाङाव नोंखौहाय थगायदोंमोन आरो बियो ने थगायनानै लानानै थांदों आंखौ मेजिक होना लानानै थांदों बियो आयौ गावनो लांफैखादों ना माथो औ क'क्राझारनिफ्राय औ मेजिक होनानै लांफैदों बे आंखौ औ ओमफ्राय हाब बिराद माबा गलथि जानाय बायदि मोनदों आं आब' मिथिबायना जेन'बा जोङो न'खर जाबाय माबाय नोंहाबो बिराद मोजां गथ' सानै दं आं बिराद दुखु मोनफादों मिथिबायना नोंजों बिराद रायलायनो बेबायदि दुखु सुखु रायलायनो होननानैसो आं माबा सेस्था खालामबाय थादों आरोना मैयानिफ्रायनो आं बिराद दुखु मोननाय फैदों आरोखि एफा मोजां नोंनि गथ'फ्रा ओरैबायदि अन्थाव बाथाव बि सानै फिसानि बिमाया माबायदि बिदि जाखो होननानै आं रागाबो जोंदों दुखुबो मोनदों ओरैबायदि बोरैबा मोनबाय थादों आरोखि आङो नोंथ' आरो जोंनि जायगानि होनजायोना ओंखायनो आङो दुखु मोनदों आरोखि ना जोंनि बर' बिमाफ्राखौ आं बेबायदि जाजानो बायो जेन'बा जाबाय नोङो जेन'बा ओमफ्राय दा बे मानसिया डाइरेक्टलि होजोंनिखा ना माथो बे मानसियालाय बाक्सानिसोनो मा बाक्सानि बाक्सानि आस्सा नै ओमफ्रायो आं बारा गोबाव रायज्लायथ'ला दसे नै आंनो इम्परटेन्ट कल हरदों आं आस्सा फ्लाइट टिकेट दाननो नागिरदों नालाय एमजिखौ रायनानै हर दे आस्सा नों नङा आब' ओमफ्राय नोङो फैफिनबाय ना माथो थांथ'वाखै होजोंनो दङ औ थांगोन माबायावनो इउ एस ए आवनो दङ न' इउ एस ए नि नङा बे मानसिया बाक्सानिसो फ्रदसो अ नङा नोंखौ दे इउ एस ए आव दं होननानै दे बुंलादों मानसिफ्रा बे जनानो थगायदों अ जन खारजियानो थगायदों आस्सा ओमफ्राय दा बेखौनो आङो सानबाय थादों आरोखि ओमफ्राय नोंनिया अरिजिनेल नङा नैबे भबानिपुराव दा औ औ नैबे आमगुरिनि खोला भबानिपुर औ औ आस्सा आंलाय बे खाथिनिनोखाना आङो खैला मैलानिनो नोंसिनि जोंनि माथो बेसे गोजान औ हनै नोंसोर दे आं गामिनि औ मानसिफ्रानो औ रायलायलायो औ आंजों औ ओमफ्राय बेखौनो
नों एमजि खौ रायहर नों माथो एमजि बिथां नों मानो बिनि माबाखौ मानो एथ' बिदि खालामखो नों लाइफ स्ट'रिखौ डिस्ट्रय खालामबाय नोङो होननानै आं नोङो मोजांसो खालामनांगौ नोङो नों मानो डाबल इउटुबाव बेबायदिसो होबाय थाखो नोंलाय होननानै बियो फुरा फ्रड जादों फ्रड होननानै माने मोनथिया बेथ' बियो होननानै नङा बेथ' बे होनाया बैखौहाय होआखै माथो होनायालाय न' आंनि दि बेबायदि इउ एस नि थांनाय मानाय बेफोरखौ रायलायनायखौ होदोंना बियो अ औ गाज्रि रेकर्डिं जादों बियो औ गोरा रायलायनाय जादोंना आङो बेखौथ' बे होदों ओमफ्राय आङो बै होनो नोंनि नाङामोन बेखौ औ नोंनि जे बै लांदां भिडिअ' दङना बेखौथ' होआखै बेखौथ' पारमिसन गैखाया नालाय इउटुबाव होनायनि औ माबा जाखायो जै बेखौ होबाय डाइरेक्ट थैखायो आरोना चेनेलानो ओंखायनो होखायाखै बेखौनो आङो सानबाय थादों मा बिदि लांदां भिडिअ खालायलायनानै हरना होननानैहाय ओमफ्राय बेखौनो माबानानैहाय ओमफ्राय आङो एडजास्ट खालामबाय थादों आरोखि नोंनि भिडिअ'आ अखानायनो नोंनि माबा भिडिअ' नुबाय आरो बिदि होनायनि नै दाननांगौमोन थाब दाननांगौमोन दानाखै नों बेखौथ' दानबाय आङो बे नोंनि माबाखौहाय लांदांखौहाय दानबाय आङो दानजोब दोननोनो बेखौ आङो नाङा नङा बेखौथ' आं दोनखायाखै ओमफ्राय जेन'बा मानसिफोरनावबो सारा दुनियावनो दंजोबसै नालाय बयनावबो दंजोबसैलै आब' मिथिबायना सोरनिखौ मा होननाय मबाइल बाजाराव थां सोरबा सासे जिराय नोंनि खोथा रायलायो ओमफ्राय नोंनि बे भिडिअ'खौनो नायो बिदि आरोखि खालि बे भिडिअ'खौल' नायो नोंनिबो जाद्रायाना बिदि खालामनानै माबारलाबायनायानो मिथिखायो ओरैनो ससियेल मिडियायाव जै आपलड आं जाबाय जेरावबो होआखै गोसारनो आं होआखै गोदोनि बियो गोदोनि गोदो जानायसोमोन बियो आस्सा बेखौ दा बुंसै मिथिबायना माने दोनथ' होमबालाय दे ओमफ्राय आं बुंनो साननाया बेनो मैया जे मोनसे रेकर्डिं खोनादों माबानि फैसालिनि जे एमजि खौबो बुंनाय आंखौबो बुंनाय एमजिनिखौथ' आं जेबो माबा खालामला आं बिसोरनि गेजेराव हाबला ओमफ्राय आंखौ जे बुंदों फैसालिया जे टटेलि जन कार्जियासो बेखौ इउ एस ए आव दं होननानै थगायदों होननानै बुंदोंमोन नालाय थारमाने आंसो इउ एस ए आव दं होननानै थगायदों खारग्राया आं आरो नामा आंसो लानानै खारदों नामा नोंखौ आंसो लानानै खारदों नोंनि लेटार लिरनाय नोंनि गासिबो लेटाराव लिरनानै गालांनाय आंना बिसाया बे माबाया मा होनोमोनलाय पबित्रआ खालामनानै लाबोखाबाय स्नेहा बिफा आं लण्डन माबा इउ एस ए थांगासिनो आङो थारमाने नों होननाया जेबो गैला आरो नामा आंसो थगायबाय नों जे लेटाराव लिरना गालांदों इउ एस ए आव थांगोन होननानै थांगासिनो होननानै मा आंसो लाना खारदों नामा नोंखौ नैबे मा स्टेबल नङा नोंना नैबे मा आनस्टेबल नामा नोंनिया मैया एफा मोजां रिकुवेस्ट खालामहरलायदोंमोन नोंसिनि होजों फेमिलिनि दे बांद्राय माबा खालामनांला मानांला होननानै आं सिरि थानोसै एसे दे मारै समाधान खालामो गावसोर बेबा बिदि साननानै आं सिरि थाथ'नोसै नंदोंमोन आङो आरो नों मैया बेबायदि रेकर्डिंआव होनबावबाय टेक्न'लजि जुगखौ बुजिया नामा नोंसोरो नोङो टेक्न'लजि जुगखौ बुजिया मा सोरबा रेकर्डिं खालामगोन बबे खोथाखौ बाहायोबा जागोन ना जाया मा खोथाखौ बुंफ्लांगोन एसे मोजां सानै हयै रायलायनांगौ मानसिया माने नोंनासो सैथोजोब सोर जादों घटनाया सोर जादों नोंसो जादों जाम्बि एसे सानै हयै रायलाय दिनै जोंनि थाखाय माखासे जों एल' एला नागिरनो थाखायसो नों मिथिजोबदों बिनि आसलि चेहराखौ बियो मा मावो दिनै हाबा जानाय ना हाबा जायि दिनै जोंनि थाखायसो मिथिदों आरो जोंखौनो दाय होबावदों नोङो इडियट एसे सानै हयै रायलाय दिनै नोंनि जिबनखौ जोंसो बासायनाय बायदि नों जे बेवहाय सासे फ्रड मानसिजों थाहैदों दिनै बिसि दंखायो फिसा दंखायो होननानै जोंसो दिनै एल' एला जोंसो गासिबो नागिरना मोनजोबदों आरो बे बुस्थुखौ जोंखौसो दाय होबावदों जाम्बि मोजां सानै हयै रायलाय बिदि जानला मोनला नङा खोथाफोरा जानला मोनला बुंबानो जाया